खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं जा भिडिअखौ लाबोदों जा टपिक्सखौ लाबोदों नोंथांमोना खोनासंनानै जोबोद मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। मानोना बेफोरबायदिनो मोनसे जोबोद इन्टारेस्टिं मोनसे स्टोरी, जाय स्टोरीखौ खोनासंनानै जोङो गोबां बाथ्रा मिथिनो मोनो। बे स्टोरीया गंसे फ्लाइट सिङाव जानाय जाथाय आरो जाय जाथायखौ नोंथांमोना मिथिबा नोंथांमोनाबो निजेखौनो निजे लाजिनाय मोनगोन। जों माबायदि किसुमान गेसाव गोसोनि मानसि, माबायदि सोरखौबा नुनानै जोङो इमान गाज्रि साननो हागौ। थुरो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट, जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना बेफोरबायदि भिडिअ आं नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। आरो लोगोसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक मोनसे खालामना होबानो जाबाय। गंसे फ्लाइट सिङाव गासैबो गाखोगासिनो दङ आरो गासैबो गावबा गाव सिटफोरखौ नागिरबाय थानायावनो बै फ्लाइटआव सासे लाइमोना गाखोयो आरो बै लाइमोननि बैसोआ प्राय 25 बैसोनि जागोन। आरो बियो गावनि सिटखौ नागिर उनाव नागिरना मोननायसै आरो नागिरना मोननायाव मोनसे बिहा अखान्थिमा, बिनि जिंनि सिटआव जाय सुबुङा जना दंमोन बै सुबुंनि आखाइ फारनैबो गैयामोन। आरो बियो सासे हेन्डिकेपमोन आरो बिनि खाथियाव जनो थाखाय बियो एसे माबोरैबा सानबाय थानायसै, बियो मोजां मोनाखैमोन। आरो बिदिनो दसे गोबाव जनायनि उनाव बै फ्लाइट सिङाव थानाय जाय क्रू मेम्बार्स बिथांमोनखौ बियो सासे लेंहरो आरो लेंहरनानै लासैहाय खोमा जिङाव बियो बुङो जे आंनि सिटखौ नोंथांमोना अननानै आंखौ सोलायनानै हो, आं बे सिटआव जनो मोजां मोनाखै। बिदि बुंनायाव बै क्रू मेम्बारा सोङो मानि थाखाय, मा जादों नोंथाङा? आरो बिदि बुंनायाव बै लाइमोना बुङो जे आंनि खाथियाव माबायदि मानसि जना दङ नोंथांमोना नाहरनाय, बेहा आखाइ फारनैबो गैया। आरो बै समाव बियो लासै लासै खोमा जिङाव बुंदोंमोन। आरो बै समाव बै खाथियाव थानाय सुबुङा ओरैनो खिरखिखैजा नाहरबाय दंमोन आरो जेबो बेफोरखौ रायलायनायखौ ताल लायाखैमोन। नाथाय बै फ्लाइटआ बिरनायसै आरो बिरनायनि उनावबो बहुद गोबाव बै लाइमोना नेबाय थादोंमोन जे सोरबा बिखौ सिटखौ सोलायनानै होगोन होननानै। नाथाय रावबो फैयाव एबार बियो एसे रागा जोंनानै क्रू मेम्बार सासे लेंहरबावो आरो लेंहरबावनानै बियो सोंफिनो जे आं नोंथांमोनखौ दहायनो कमप्लेन खालामदों आंनि सिटखौ सोलायना हो होननानै, नाथाय नोंथांमोना जेबो गुरुत्त'खौनो होआखै। नोंथांमोना नोंथांमोननि कास्टमारफोरखौ माबोरै बेबहार खालामनांगोन नोंथांमोना मिथिया नामा? बिदि गोबां बाथ्रा बुंनायनि उनाव बै जाय क्रू मेम्बार, बै क्रू मेम्बार्सआ बेखौ गोबां बुजायो जे बेफोरबायदि रुल्स एक्सुवेलि गैया। जे फ्लाइटआ बिरनाय सिगां जाय जेराव जयो बा जायनि सिटआ फिक्स जायो बै जायगायावनो जयो आरो बिनि थाखायनो बेफोरबायदि खुनु रुल्स गैया। थेवबो आं नोंथांनि कमप्लेनखौ जोंनि जि क्रू मेम्बार्स दोङो, पाइलट दोङो, गासैबो रायज्लायनानै जुदि जायोबाथाय नोंथांनि सिटखौ आङो सोलायनानै होगोन। बिदि बुंनानै बै क्रू मेम्बार्सआ बिनिफ्राय थाङो आरो थांनानै बिसोरो दसे उनाव गासैबो रायज्लायो आरो रायज्लायनानै बिनि उनाव ओंखारबोफिना बै क्रू मेम्बार्सआ मिनि गासैखौबो खोनाहोनानै बियो बुङो जे दिनै जोङो ओरैबायदि मोनसे डिसिसन लादो, जाय डिसिसनखौ एक्सुवेलि कुनु दिन जोङो लाफेराखैमोन। आरो बे डिसिसनखौ खोनाबा नोंथांमोनाबो जोबोद मोजां मोनगोन। आरो बे डिसिसना जाबाय सासे इक'नमिक क्लासनिफ्राय सासे पेसेन्जार जोङो बिजनेस क्लासाव शिफ्ट खालामा होनदो। आरो नोंथांमोना जायफोरा फ्लाइटआव गाखोदों नोंथांमोना मिथिगौ जे बिजनेस क्लासा माबायदि फेसिलिटिनि मोनसे सिट। दा बिदि बुंनाय लोगो लोगो बै लाइमोना जोबोद रंजानाय मोननायसै। बियो सानदोंमोन गावखौ बै सिटनिफ्राय बै बिजनेस क्लासाव लाना थांगोन होननानै। नाथाय बै क्रू मेम्बार्सआ जेब्लानो आवगायनानै फैयो बै लाइमोननिसिम, बै लाइमोना गसंदोंमोन गावखौ लांगोन होननानै। नाथाय बै क्रू मेम्बार्सआ बै जाय आखाइ फारनै गैयै हेन्डिकेप सुबुं बैखौ दिखांनानै
बुङो जे नोंथाङा फै नोंथांनि थाखाय बै बिजनेस क्लासाव नोंथांनि सिटखौ शिफ्ट खालामनाय जादों आरो बिदि बुंनायाव बिथाङा सोंफिनो जे मानि थाखाय आरो जेब्ला बिदि सोंफिनो बै क्रू मेम्बार्सआ बुङो जे नोंथांनि खाथियाव जनो थाखाय मोजां मोनाखै बै लाइमोना आरो बिनि थाखाय बियो कमप्लेन खालामबायदोंमोन जे गावनि सिटखौ सोलायनो थाखाय नाथाय जोङो गासैबो डिसिसन लादो नोंथांनि सिटखौ जोङो सोलायनानै होगोन होननानै आरो बिदि बुंनायाव लोगो लोगो बै आखाइ फारनैबो गैयै सुबुङा जोबोद दुखु मोनो आरो बियो मेगन मोदै रथ' रथ' गनानै बियो बुङो जे आं आसलते सासे आर्मि आरो आङो काश्मीराव मोनसे गावलायलायनायाव आंनि आखाइ फारनैयावबो गुलि नांनानै आंनि आखाइ फारनैखौबो दानस'नो लागा जायो नाथाय आं दिनै ओरैबायदि दुखु मोनदो आङो सोरनि थाखाय बेयाव जुद्ध नांनानै दंमोन सोरनि थाखाय आं इमान निजेनि जिउखौ निजेनि जि फेमिलिफोरखौ गारनानै आङो नोंथांमोननि रैखानि थाखाय आङो बर्डाराव अराय सम गोसो होनानै आंनि जि खामानि बेखौ आङो मावदोंमोन नाथाय बेफोरबायदि सुबुंफोरनि थाखाय दिनै आङो जोबोद दुखु मोनदों लोगोसे आं निजेखौ रंजानायबो मोनदों मानि थाखाय दिनै बेफोरबायदि सासे सानै सुबुंनिख्रुइ गोबां जोंनि हादोराव मोजां मानसि दङ जायफोरानो जाबाय नोंथांमोन बायदि आरो नोंथांमोना आंनि थाखाय दि एसेबां मोजां मोनसे डिसिसन लादो बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ गासैखौबो आङो आंनि अननाय जासिहरो बिदि बुंनानै बै सुबुंखौ बिजनेस क्लासाव शिफ्ट खालामनाय जायो आरो बे जि गासै टटेलि आं नोंथांमोननो स्ट'रिखौ खोन्थादों बे स्ट'रिनि गासै मिनिंसआ बेनो जोङो जेब्लाबो मानसिनि महर मानसिनि गाननाय ड्रेस बा मानसिनि जि साल चलनफोरखौ नायनानै जेब्लाबो बिखौ जेबो मिथिया असिया गाज्रि गाज्रि साननाय बा गाज्रि कमेन्ट्स हरनाय बा गाज्रि बुंनाय बेफोरखौ गारनांगो जोङो जेब्लाबो मानसिनि महर मोखां नायनानै बेफोरबायदि खोन्था बाथ्रा जेब्लाबो साननोबो नाङा आरो बुंथिनोबो नाङा मानोना जोङो मानसिनि टेलेन्टखौ नायनांगौ बै मानसिया गोसोम जानो हागौ बिनि टेलेन्टआ माबायदि बा बिथाङा मा मावो बेसो गेदेर बाथ्रा बा बिथांनि गोसोआ माबायदि नाथाय जोङो किसुमान मानसिनि महर मोखां गाननाय जोमनाय नुनानैनो जों डाइरेक्ट सानखायो जे बे भिखारि बा बियो गाज्रि सभाबनि मानसि गासै सेरेब लोंनाय मानसियानो मदाफि नङा बेखौ जोङो मिथिना लानाया मोजां किसुमान मानसि ओरैबायदि दोङो जे सेरेब नङाबा बियो थानोनो हाया नाथाय किसुमान मानसि दोङो माब्लाबा मोनबा लोङो मोनाबा लोङा बा माब्लाबा खुसिनि समाव बियो एसे एला लोङो बेखौ नोंथाङा मदाफि बुंजाया आरो थिग बिदिनो बे स्ट'रिनि जि मिनिंस नोंथांमोना खोनानानै मोजां मोनदों जानो हागौ आरो लोगोसे नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायहरबाय आङो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।